Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं फुरा रेडि जाबाय दिनै आङो गसाइगाव बाजाराव थांनो नागिरदों। आंनि एसे देलायग्रा नांगौ नालाय बाजार खालामहैनो देलायग्राबो नांगौ आरो दा दिवालीनि जेवारिबो लायखानो नागिरदों आरोना आङो। आसा खालामो भिउवार्सफ्रा मोजां मोनगोन होननानै आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया थांसै आङो। जोङो बाइकजों थांगोन जोंनि बाइकखौ नायबा नै बिराद गोदानखा। र' देखायनो आं नुबाय बेसेबा गोदानखा जोंना बाइकआ दानि गोदान ओंखारनाय टप मडेल बेजों थांगोन जों दिनै दहाय बे इउटिउबार गाखोगोन नालाय दिनै ओंखायनो एसे सुदां गारिखौ दा रानाखै बुं एसे फुगानो दिनैसो फार्स्ट टाइम बानाय बाइकआवहाय इउटिउब बानायनो नागिरदों बियो जोंनि बाइक गोदानाव गाखोनोसै आङो नै गाखोबाय बेरे फुंजानि ओंखारथारदों नालाय दानिया थांसै होनबा गाखोयैया गोबाव जाबायमोन आङो जानो गुसु मोनलायलायदों फुङाव ओंखारनायखाय आरो दा गोजां बोथोरबो जाबाय नालाय बाइकआवथ' जा बार नाङो गुसु गोजांलायबाय आङो सारियालि मोनफैबाय दाना नै सोरबा सोरबा गसाइगावखौ नुफेराखैबा दा नायलांदो आरोना आं देखायलांसै मजाथि दालां दं नै बेनो मजाथि दैया जों फैनायालाय दखाना अबेबा खुलियाखै दा मैगं मोननाय नङा मैगंखौ मोननाय नङा आरोना लेट जाबाथाय आरो मैगं मोना फ्रेस मैगं मोना दासो खुलिहांदों 8टा जाबाय नालाय टाइमा 8टाल' दा बेजों हाबनांगौ जोंना गसाइगावनि बाजारा दंफां फानो बन दंफां जाहैदों बन दा मोनफैबाय जों बाजारा नै बेनो बाजारना दुर्गा फुजा जाग्राया मन्दिरा औ बैयो मन्दिरा बेनो दुर्गा फुजाया जाग्राया आरोना बेयाव जायो दा मैगंखौ नायलांसै जोङो नै मा लानो नागिरसै मा मोनो नायलांदो नै बेयाव जि मुला फानगारदों जल्दी
बानलुफ्रा जोबावबायसो ओरै नायलांसै मा मा दङ मैथा फिथाइ जाहांबाय र' Này, các làm đâu rồi? बे बेसेबां मैथायालाय Này, नायदो मोजां मोजांखौ लादो माबायानो गैया नामा फिथाइयानो मोजां फिथाइ जाबाय नालाय बे एम्फौ जानो बांद्राय गैयै गैयैखौ लादो नैबे मोजांनि बेयो लादो बेना फिथाइ बांसिन दंखायो ini kita. औ 10 थाखा होनदों नामा ए र' Tapi kan terus sama, ini ya nak, kita. Minggu apa ya? Minggu ah? Coba beli. फारसे नायलासै मा मा मोनबावो दुन्दिया नांगौना दुन्दिया जोंना दंखायो बानलुखौथ' नुवा औ बानलु नांगौ लकेल बानलुखौनो नुवासै जोबजोब्बायनो फानलुखौ मोनबाय Pantau. ए फान्थावसो apa dulu नायदो मोजां मोजां नैबे गल गैला मोनसे नुहुरदोंमोन आङो बे लादो Hah? Sampai dengar apa? Lagi sama. Tinggal deh. Oke. Dunia.
बेखौ लाबाय बेखौ लानोसै आरो मोननै लांबाय प्लास्टिक छोटो प्लास्टिक दे नै मुला बेदरबो जानो मुलाखौ लानो नागिरबाय बे बेदरा गोथाव जायो नालाय ओंखायनो नाजों जानो अमाजोंबो गोथावखौना बेसे बियो फट' भराव बनाय भराव आजके बेसे प्लास्टिक बनाय प्लास्टिक गैला आबार इसे अबे आलुआ बेनो बेदाखौ लांनाया आलु लानोसै बेयाव नै दाख्लै जा गोथाव मोनबाय आलु लांनाया आरोना गोथाव मोनदों ओंखायनो बेखौनो लानोसै जा गोथाव दाख्लै बेखौ ओंखायनो लानोसै मोजां मोनो जानो 하진 기야 하진 쓰라고 예 아바리 거기에 거기다 거기 아바고 여기 올라가지 보시면 그것도 다른 야 이제 뭐라 그래 난 봤어 나 야루다 কত হইল যদি 60 120 আর এদিকে 180 পুরোপুরি जोंनि मुलाखौ नै बोरमाया जाफैदोंहाय एथ' मोजां मोजां लानायखौनो बोरमायासो माबा जाफैग्रोबाय बिलाइया होजाखाया जेबो नङा बिलाइखौथ' जाखाया गारखागोनसो बे सिङाव सोदोना प्लास्टिकआ मारैबा जलंबा जलंगौ नांबा लावसो लाङो जाबायना होमबा थांसैदो औ जमारि लायनोसै एबार औ मैगङा जाबाय बायखांजोब्बाय मैगंनिया जोब्बाय दा थांसै जेवारि लानो जेवारि लायनोसै एबार दा मैगङाथ' जाबाय नै बेयावनो दङ जेवारियाथ' नै दंलाय बै बुरजायाव ছোট এটা ছোটগুলা 100 টাকা 100 কম না হয় ওই বাড়ি রান্নার জন্য আর নাই ওই বড়গুলা নাই আর সাহাই বিনিময় এসে সাসিম এসে সাসিম বই তো বই ছিল মানে বই তো সব সব এই এরকম ছোট সাইজের নাই বড় কাকা বড়টা না না 5 টাকা
लानोसै बेखौ दा दखाना माबासिनबायानो नै खुलिहांबाय खुलिजोब्बायानो दानिया आंनि जाग्राबो नांगौ फैदो बेयाव दा आं थांसै आंनि देलायग्रा दखानाव देलायग्रा लानांगौ नालाय माखासे मा माजों नांगौ दङ आंना दा बेनि थाखाय आं लांबाय आङो दखानाव नायसै मा मा लानाय जायो फिसालानिबो नांगौ नालाय माखासे आं नै हाबबाय न Mama lah udah. Masalah lah kan. Aku cari nama. Ini lebih awal bacanya. Kalarku, mudah mana kalarku. Makanan orange. Masuk orange sebenarnya kalarnya. Ada chip roll kan? Anak delegri lakukan दा थांसै जोङो फिसालानि जाग्रा लायनो थांसै आरोना दा थांगासिनो दङ थांफैबाय आङो दखानाव नै जाग्रा नागिरसै दाना मा मा लांनांगौ नागिरग्रोसै आङो जाग्रायाथ' माबा मोनसे होदों नुडल्स खालि नुडल्स दङ ना लानोसै apa sih dong जाग्राखौ मा बुस्थु जेन्सफोर बुस्थु दं नोंसोरो मटरफोर दङ Aduh, kalau kamu dia siap kagak? Baik lah, terus kalau misalnya ada apa ini dia? Ya, jadi dia. Itu ada besok. Masuk lah. Tahu kan? Kamu dah sampai di sana. लाखांबाय आङो जाग्राखौ बांद्राय लायासै जाग्राया ओमफ्राय नै एसेल' लाबाय जाबाय दा आंना बाजारा दाना न'आव थांसै जाजोब्बाय गासिबो जोब्बाय दानिया थांसै न'आव आं बाजारनिफ्राय मा मा लाबोखो दाना हानसै आङो बख'नोसै आं मोनफा मोनफा
देलायग्रा sekarang jalan nih toysnya 토이사네 그야니 왜 부사서 토이사네 미즈로도는 디발리 자야크늘래 바이크 Gini, enak banget lah. Megang foto tuh kayak mama lah betul. Lainnya, nengko. Baik, saya kemudian macam mana? Hah? Baik, saya, benar.